बे गोथार दिन आरो गोथार सानाव दिनै बे बड'फानि जोनोम जायगा बरागारियाव बड'फानि मुङै बड'फा पार्कजों लोगोसे बड'फानि मुसुखा गायसननाय लोगोसेयैनो बे बरागारि गामिनिनो मोनसे पार्ट मनिसारा गामियाव थांनाय फाक्का लामा बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो लोगोसेयैनो बेवहायनो आरोबाव मोनसे बड'फानि मुङाव लाइब्रेरि गायसननाय जादों। बे हाबदान जानानै दं बेखौबो गासिबो मावफुंनांगौनि थाखाय बे गोथार हाबाफारिखौ लादों आरो मिजिंथिदों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै बे 3 तारिखखौ लानाय जादों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे बिथाङा बेवहाय गावनो सौफैनांगौ गोनांमोन नाथाय मोनसे मेसेज बिथाङा दैथायहरदों आंनि दारै रायजोफोरनो फोसावनो थाखाय बिथाङा एसे देहानि असुस्थ' जानायखाय सौफैनो हायाखै थेवब्लाबो बिथाङा मोनसे गाहाम अनसायनाय बे जायगानि बे ओनसोलनि आरो बड'फानि फारसे सिबिनाय खुलुमनायखौ बिथाङा जासिहरदों। आं मिजिंथिदों जोंनि गोबाव समनि जे मोनसे साननाय हनाय थांखि दङमोन जे दतमा बरागारियाव जिहेतुके बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोनदों आरो बिथांनि बे जोनोम थावनियावनो मोनसे बिथांनि मुसुखाजों लोगोसे बाव पार्क खालायनांगौनि आरो लाइब्रेरि खालायनांगौनि बाथ्रा दङमोन बेखौ जों दिनै मावफुंनायनि लामायाव फैबाय आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेबो जे जों बयबो मिथिगौ दिनै बड'फानि फबनाय जे थावनि थुलुंगाफुरि बे थुलुंगाफुरिया दिनै आसाम सरकारा बेखौ स्टेटनिनो मोनसे समाजि स्टल होननानै फोसावनायजों लोगोसे 10 कौटि रांनि बेवहाय अनुदान हरनाय जाबाय। आं मिजिंथिदों बेवहाय गोबां जोङो इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लुफुंनो हासिगोन आरो बियो जोंनि बे ओनसोलनि थाखायल' नङा जोंनि आसाम आरो भारतबर्षनि थाखायल' नङा बे बिश्वनिनो मोनसे पर्यटन केन्द्र बेबायदि मोनसे जासिगोन। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बे गासै हाबाफारि मावफुंनायाव जोङो बयबो मदद होलायनानै बेखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो।